मैया किंतु अथस आसाम जरा तंगनाय एक्चुअली जरा आरनी आसाइनाय बरक सिरि खाइ जागोन नाय तंग सेम चिनितिफ्राव हाइनाय चिनि बुबाग्रा होनो थिक ने एनआरसी जोंबो ताजागो चिनिबो चिनि सुप्रीम कोर्ट फाइल खाइजाक बुबाग्रानि नेतृत्वे किंतु बरक जेबाबे चिनि बुबाग्रानो हेरेसमेंट खाइका बरंनि बुसकांगो जे विलेज कमिटी बुथ तंगो अ विलेज कमिटी व बरं नेशनल पार्टी दालाली खाइ रां चावै चिनि थानसानि मथानो सोबायै बर नेशनल पार्टी न जागारवानि बांगि बरंनि चक्रान्त जों बन कामके स्राय स्राय के सिजा हाइनि बांगि एकटा मेसेज आं नो राइकस जों मासे होसनाय चिनि तिप्रासानो नों चावानि नाय माने चिनि बुबाग्रानो चावानि नाय माने जों बन याकाया नों जतखन बुबाग्रानो याकुंक्लाय माप छायासं जों कोनो समय चिनि तिप्रा किल्ला मथा याकाया नों सजागंदि ससेद नोंदि आ जारा अ चिनि किल्ला एलाकाव ताकफानो जारा टीपीएफ खाइनाय ताकु बुकुराव निरनि दुसकुरै निरक बुल लामाव हिंलाय टंका ब जागा लामाव हिंखे निरक सटिं नाय निरक वाचो बायदि ताकु बुकुराव निरनि कुनो चायाक्रै निरक न जारा नेतृत्व रनाय अ राइकस जुगमा वन मैन वन कमेन्ट हुनाय बसि दालाली बीजेपी मिनर लाख लाख रां नाजा कोटी कोटी रां नाजा चिनि थानसानो सबायानि चक्रान्त हाइनि बांगि आकि लास्ट मेसेज इसुं तंनाय ताबक सारा त्रिपुरा राज्य जों बिखुब लायजाक चिनि बुबाग्रानि बांगि जों मुक्ति लायलायजाक बुबाग्रा मियाफ्रा हरसानो कावानि नांखा जों बनो मा बुजिनाय जत ताकु बुख्रक तिप्राव 19 दफा तंनायनो जों सिसावानि नांनाय बसबा कबै बसबानि लगे हिंखे मानाय बनो जों ताबक सिसावानि नांनाय हाइनि पाइथागो एकदैन हाइनो बार बार मेसेज माखायो नों इमिडिएट बुबाग्रानि और थांगै मापसादि मापसायके निनि एक एनसीटी पर चिनि किल्ला बागमा माहाया जागा रया अमचिनि करा हुसियारि नों ठीक भाबे तंदि जेमा तांचिनि बुबाग्रन तेयसे याग्र खले जों तंलिया चिनि सोबा चलेखा सुकक सावैनो आनि प्रेस मीडिया फाइमोन आनि कोनो पाइरखा हाइ